हेलो लोगोफोर खुलुमबाय लोगोफोर आंनि मोनसे आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर दिनैबो आङो फुङावनो ब्लग भिडिअ स्टार्ट खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैबो गोबां खामानि दं आरोना न'आव बिराद माबि ओमफ्राय ट्रेक्टरबो हा रोगादो ओमफ्राय स' नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय मा खामानि औ फैबाय ट्रेक्टर फैबाय थां नायदो थां लामायाव मा खामानि नोंथांमोनजों शेयार खालामसै आरोना लोगोफोर आसा खालामो दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै बिदिब्ला लोगोफोर आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरोना ओमफ्राय ट्रेक्टराबो जोंहानाव हा रोगागासिनो आरोना ओमफ्राय जोंहा हा खोनो नै लोगोफोर हाया खेबसे रोगाखांबाय आरोना ओमफ्राय माने लाबोबावगोन दायो इथिं ओमफ्राय मा खामानि दंखायो बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो आरोना नै लोगोफोर बन सिननो नागिरदों आरोना आङो बन गैया माने सिननो बिराद मोजां स्रेम मा होनो एकदम स्रा स्रा गावसोयो आरोना ओंखायनो सिननो नागिरदों अ दुलथा दान्दाया गोलैगोन नायलांबाय थादो आरोना लोगोफोर आंनि बन सिननायखौ हरा गोलैगोनहाय इयाव थायो नामा हरा लोगोफोर औवायाबो देन्जारसो आरोना लरग'ग'सो नै गवांसो बिदिनो सिनगोन आङो आंनि अमाया गिदिर जाबाय गावराबाबो खाथियाव थाङा आंनि अमाया गिदिर जाबाय नोंहानि अमाया फिसा अमाया ओयाव थाबाय खाथियाव थाङा दै जै बजरंबली no ट्रेक्टर फैबाय नायदो था खाथियाव थानाङा दै इथिं गोजानाव थाङा इथिं ट्रेक्टर फैसिगौ Good job, fish boy. What you done, Nana? You done, Macam sinbai macam tu. Macam sinbai ada nih deng bau lepas. Ikan sinbau siapa na? Sindaran thar lepas serasa thang na. Kita kurang halam baik, mana? Kita kurang halam baik. Dia sini. Itu muat. Harus ini sinju bayang nggak? Kalau gua baruan kan nggak boleh kan ya? Matang saya. Nolin dari apa nolin apa ya? जोबथ'लायबाय बन सिननाया ओमफ्राय दायो आङो लोगोफोर मा होनो मैगं रुनोसै आरोना अमानि मैगं रुलायनि दसेनो जागोन सुखांना नायदो आरो इ गांसेल'सो आं अमानि मैगंखौ रुग्रोनोसै दा गोबाव लागोन ना मा
अबाव ट्रेक्टर नायनो दालाय बनाबो नै लोगोफोर आंना अमानि मैगं औ औ लोगोफोर जेनला मेनला आंना मैगङा आरोना औ लोगोफोर आंना मैगङा हाग्रा बंग्रा आरोना गासिबो माने बेबायदि बासिना बुथुवा माथावा कुट्रा खारोना जि दा मादा कुट्रा दंखायो नालाय ओमफ्राय बासिना बुथुवा नालाय खेबसे रायलायबो साबसिन आरोना गासै हाग्रा बुथुवा जाखायो नालाय अमाया बेखायनो खेबसेनो रोदा सोदा बुथुवा आरोना ओमफ्राय रोदायाव हा दं नालाय सुनोसै रोदा सुनोसै लाबलायबाय आरोना ट्रेक्टरा Nah, ini umay batdaw din. Ada na, ada. Kasi? 20 taka. Ada kasi. Sedang, mat sini mandam. 40 taka. Wah, 50 taka. Takal 40 taka mandam so. Kalau kau nak laki dah na 50 taka pun ada kasi. Mana itu na? Mana itu na ni? Ni lagi kau nak laki dah na mana itu na ada kasi ni 50 taka pun. Kau siap. Nah. No, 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 no. Masih zelkirani he. Karena mada zagan arena logoफोर mada zagan मिथिथ'ला आरोना दा देखायलांबाय थासिगोन नायलांबाय थादो mada जानाय जायो लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलां आरोना फुल वाच खालामना होदो अननानै प्लिज जाहाथे वाच टाइमा आंना जेबोआनो जायाखै आरोना थाबैनो बारायो वाच टाइमा थाबैनो जायो अननानै फुल वाच खालामना होदो होननानै आसा खालामबाय नोंथांमोननिसिम आरज गाबनाय थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हायोब्ला शेयार खालामना होब्लानो जाबाय आरोना जाहाथे थाबैनो आंना वाच टाइमा जायो ओमफ्राय भिउसफोराबोथ' बिराद खम जाखायो नालाय अननानै नायदो ओमफ्राय आरो लाइक आरो शेयार खालामना होदो आरोना लाइक खालामनो दाबाव लोगोफोर भिडिअखौ नायनायजों लोगोसे लाइक खालामना हो आरोना लोगोफोर नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामनाय थाबाय आरोना नायलांबाय थादो आरोना लोगोफोर अब्ला आंनि भिडिअखौ जोबजासिम लोगोफोर ओंख्रिखौ बाहेरायाव संगोन आरोना दिनै बाहेरायाव लोगोफोर ओंख्रिखौ बाहेरायाव संगोन आरोना आं दिनै बाहेरायाव संनानैसो न' सिङावबो खोमसि नालाय ओमफ्राय ओरैनोबाबो अर नारखाबाय थानांगोन नालाय अमानिखौ ओंखायनो इयावनो संखानोसै आरोना आंनि दा बहायबाय नै अर जरायबाय हनै जगलखौ लायनोसै आरोना आं औ नै लोगोफोर औ सारायखौ जानबाय ओमफ्राय मैगङाबो नै जा गोदौखाबाय लोगोफोर मैगङाबो गोदौबाय आरोना फुङायाबो मोखांथिसो फैजोबदों ओमफ्राय पिकनिक जानो नागिरदों ना
दिनैसो बोराय जालायलांबाय सब रेडि मा Boleh tak? Boleh tak? Tangan mana? Gambar. Satu orang jangan kurang bising sikit. Tengok nak sihat. Tunggu dah. Kudu. Tawa dumbai. Logoफोर जोंहा पिकनिक जादों आरोना पिकनिक नङा ओरैनो माने आङो पिकनिक जानाय बायदि मोनबाय आरोना लोगोफोर जेरावबोथ' थांखायाखै जोंहा पिकनिक जानो ओमफ्राय जोंनि न'आवनो माने पिकनिक होनसै आरोना आङो ओरैनो पिकनिक जानोसै नाजों नाया नाजों टमेट'जों जोंहा न'नि गोजा जानोसै आरोना बिमा फिसा औ Aku tak kena nang sana. फैबाय नांखादो नागना हैथों Babe snap tu. माने अरबो नारबाय थाखानांगोन नालाय आङो मैगंखौ बाहेरावनो संबाय आरोना लोगोफोर Ikut sapi ding ada. थावा साराय दुंबाय नाखौ होनसै आं थाव दुंबाय माइरं एसे होगोन आरोना होमब्ला मोजांसिन जायो नालाय अफ्रि बायदि अफ्रि गैया नालाय लोगोफोर ओंखायनो गोगोनो रुलाबायबाय आरोना Oma. Oma. औ Oma. मा Dia apa kau dia singap susu wan tu? जोंहा एवनो संगोन एवनो जागोन बाहेरायाव जागोन दै Sini kau singap tak? सिगां जागोन एवनो बाजि जागोन दै Baba. थाव लाबाय नों Baba. Kau nak apa? Baba. औ थबसिया बानलु देबाय दुन्दिया दं जिरा दं बानलु सामब्राम गासैबो दं पटेट' हादोंसै आङो दासो नुबाय नाखौ दासो नुबाय आरोना बेथिंजाय नुवाखैमोन Itu ni macam mana? Oma. Muaबो गोदौबाय मुवाबो मोनबाय एसे एरना हैनि र' हाथ'खि गिदिर बरिया जाबाय नै मैगङानो मोनबाय नै मैगङा बरिया जाबाय दासो मोनजोब्बाय Kalau makan juga enggak? Hai bukan. Hai. Giờ hả bơ. Nang ăn jangan. Sampai apa nih, Pak? Ini nyoba ya?
जोब्बाय ट्रेक्टर रोगानाया हाया जोब्बाय बेबो खामबावसो मा मोनबाय आइजों सुनिरा जानांसिगौ बाबुजों ओंखामा मोनबाय नै आइजों सुनो माथो सुवायदो दंगल सुइ मोनबाय थालिया आमसै ओइ र फैगोन दिलेगौनि Belum ada. Ayo. Udah lihat sampai. Ayo. Kami ayo. Mama, ini koloni. Sudah enggak? Sudah enggak? Mama, bay đi bay rồi. Coba. Cái này đang chạy á. Làm đây em ra lấy. Nói mama bị đứt ra. Mama, đang có muốn đang lấy. Sana cũng đứng nữa. Em thấy? Đang go. Cùng sana go, sana go. Sana go. Sana go. Sana go, lưng go. Rong sana go mới sana go. À, ra đi. Ra đi. Ra đi. Lưng Vậy là khiên thật là. Lưng này hơi nặng khiêng. Lưng nặng go hơi nặng gì lấy. Đi ra nàng go, rong sana go. Lưng mưa xa này chưa Mưa nặng. xa này vừa đi ra đi. Này là cái phần giả nó sẽ là gì hả? Bị mặt xa là giả nó sẽ. Ê, mà khăn nó đi xuống mà đây, khăn đi bây giờ gần bây giờ. Đừng ra đi. Dùng cái này á? Ở đây à? Đấy. Đấy, mấy chỗ gì vậy? Mình đi chèm rồi. Dùng sân để được không? Được mấy? Đi. Tôi cần nó ra phải. Giả được. Đừng làm giả này. Làm giả đừng. Ở đây à? लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाहरदो आरो मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबबाय नेक्स्ट गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावसिगोन लोगोफोर बाय बाय